खुलुमबाय। आंनि मुङा सानसुमा बसुमतारी, भगपुर गामिनि आं। बरपेटा बाक्सा डिस्ट्रिक्ट भगपुर गामिनि कक्लाबारि कन्स्टिटुएन्सि। आङो सासे बेरामाव भुगिनानै थानाय सुबुं। आंनि आथिङा थोंनैबो हिप जइन्ट थोंनैबो डेमेज जादों। थोंसेया अपारेसन जाखांबाय। बे थोंसे अपारेसन जानायाव दिनै मास मोनब्रै जाबाय, थेवबो मोजाङै हामबोआखै। आरोबाव आङो बेनिफ्राय गोदानै सिकित्सा लानो थाखाय आंहा दा रांखावरिनि जोबोद आंखाल। आवगोलावबो जा एसे हा दं बेफोरखौ फाननानै सिकित्सा खालामनाय जादोंमोन। आंहा न'खराव रांखावरि आरजिग्रा रावबो सुबुं गैया। बिमा बिफा बुरि दङ, बोराय बुरि। दा रायजो राजानिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैयो, जाहाथे आंखौ रायजो राजाफ्रा अनो, आंनि देहाया मोजां जाबोफिनो। बेखौ आं रायजो राजानाव खावलायबाय। बिटिआर सरकारखौ आं बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे आंजों लोगोसे आंबायदि गोबां सुबुं बेरामिफोरखौबो अनसुंथाइफोर होनानै बेरामफोर फाहामनायाव हेफाजाब होथों। आंखौबो दिनैनि आंनि बेलायाव आङो अनसुंथाइ एसे मोनजानो लुगैयो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय, मानगोनां प्रमद बर' सारनिफ्राय आं बेखिनिखौ खावलायो। आं बेमाराव गोलैनाया 9 मास जाबाय आरो अपारेसना आंनिया मास मोनब्रै जाबाय। मोजाङै रिजाल्ट आं दाबो मोननो हाथ'वाखै। अपारेसन जानायखौबो आं थाबायनो मोजाङै हाया। नैबे वाकारजोंसो आं दाबो एसे एसे थाबायो आरो। खिनो थांनो हाया, हासुनो थांनो हाया। न' सिङावनो खिनाय हासुनाय खालामनो गोनां जायो। दुखु खस्थ' सोलिनानै दङ। फिसा सासेखौ गेदेरखौ माबायाव होदोंमोन, इउएन एकाडेमि राबां बर' बाजाराव। बिनि फरायनायाबो दिनै आद्रा थाहां थाहां जागासिनो दङ। आंहा रांखावरिनि जेबो दिहुननाय जेबो राहा गैयिनि थाखाय दा खुदिया सासेखौबो आं फरायहोनो हागोन ना हाला, बे आंहा जोबोद सिन्था जादों आरोखि, आंनि देहाखौ लानानैबो। राजानिसिम बेखिनिखौनो खावलायहरबाय, जाहाथे आंखौ बयबो रायजो राजाफोरा अनसुंथाइ होनानै आंखौ बे खैफोदनिफ्राय आंखौ बासायो जेन। बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।